Oh my God. खुलुमबाय अनजाग्रा गासै लोगोफोर दिनै आरोबाव आं नोंथांमोननिसिम नैबे बोथोरफोरखौ लानानै दानि बे गिख्रांथाव जाथायफोरखौ लानानै आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रिनि गेजेरजों दुलाराय बुहुमाव गासै जायफ्रा बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रिखौ नायग्रा अनसायग्रा बिथांमोननिसिम आङो दिनै लाबोदों आरो बे लाबोनायनि गुबै सावगारिया नोंथांमोननि थाखाय अरायसम लोगोसे बे इसोरनि बोसोनफोरजों नोंथांमोना जेरै लोगोसे आंजों बे सावरायनायाव बाहागो लायो नायनायनि गेजेरजों बेखायनो नोंथांमोनखौ जोबोद रंजानायजों आंनि लोगो हिसाबै बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रिखौ नायग्रा अनसायग्रा हिसाबै गोजाननि एबा खाथिनि गासै बुहुमनि मानसिफोरखौ आं इसोरनि मुङै नोंथांमोनखौ हाजासे बाख्नायो सिबियो खुलुमो नोंथांमोननि गेदेर अनसायनायजोंसो आंनि बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रिया दिनै गोथाङै दं बेनिखायनो नोंथांमोनखौ आं मालाबाबो बावनो हाया अरायसम नोंथांमोननि थाखाय आं इसोरनाव आरज खालामगोन बेनो आंनि गेदेर भरसा नोंथांमोननिफ्राय बेखौल' आं अराय हास्थायो नोंथांमोना बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रिखौ अरायसम नायफ्लायबाय थागोन आरो बुहुमनि गासै बिदा फंबायफोरनो नोंथांमोना राननानै होगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जायफ्रा गोदानै फैदों बिथांमोनाबो बेखौ साबस्क्राइब खालामनानै गुबुन बिदा फंबायफोरनोबो खाथिनि एबा गोजाननिबो राननानै होगोन एबा शेयार खालामगोन लाइक खालामगोन बेफोरखौ मिजिंथिनानै दिनै आङो बे मोनसे दानि जाफ्लेबाय थानाय नैबे बोथोरफोरखौ लानानै आं नोंथांमोननि बे सावगारिखौ आं होनो थाखाय आखायाव लाबाय अनजाग्रा गासै बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रिखौ नायग्रा अनसायग्रा लोगोफोर नोंथांमोननिसिम दिनै बे सावगारिखौ लाबोनायाव दिनै नोंथांमोना बे बोसोनफोरजों नोंथांमोना जिउआव गोजोननायखौ मोनगोन आरो गोबांथार नोंथांमोननि फोथायनाय बिनायाबो आरो इसोरनियाव गोबांथार मैखुनाव जिउआव नांथाबगोन बेखौ आं मिजिंथिदों अनजायग्राफोर जों गोबांथार दाब दाब जायगाफ्राव जोंनि बे बोथोराव गोबां जाथायफोरखौ लानानै जोंनि जिउआव सोरबा गिनाय फैदों सोरबा फोथायनायाव बांदों सोरबाबा आरोबाव बेफोर गासै जाथायफोरखौ नुसेयावबो जों नाथाय इसोरनिफ्राय गोजानाव थादों दिनै आं बेखौ सोंदों फोरमायनो सानदों गोथार बाइबेलाव जाय नहनि बै समाव दै बाना जानाय समाव इसोरा नहजों दर्शन जाना बुंदोंमोन नोङो बे हादराव थानाय गासै आंनि फिसाफोरखौ फोरमायदो मानोना बिसोरो गोबां पाप मावबाय आरो बिसोर आंनिफ्राय गोजानाव थाबाय बेखायनो नहनि गेजेरजों इसोरा बे गासै गावनि फिसाफोरखौ बासायनो थाखाय फोसावनो थाखाय जेब्लाबो बेखौ फोसावनो थिनदोंमोन नाथाय नहनि बुंनाय बाथ्राफोराव बिसोर रावबो गनायाखैमोन बिसोरो दै बाना जानायसिम जेरै गिथाव बाथाव जाथायसिमब्लाबो बिसोरो बे नहनि बुंनाय बाथ्राखौ रावबो गनायाखै मानोना जेब्ला इसोरा नहनि गेजेरजों थाना बुंदों नों नाव दानदो आरो बे नावआव जेब्लासिम गासै जिब जुनार गासैखौबो नोङो जरा जरा दिखाङागौ मानि अब्लासो नों नावखौ नोङो आरो दरजाखौ दाफांथो जेब्ला इसोरनि बुंनाय बायदि 40 अखा हाबाय अब्लासिमबो मानसिफ्रा लोंनाय जानाय फेनायाव गाज्रियाव थांदों अब्ला बिसोरनि गोसोआ सोलायाखैमोन जेब्लासिम गिथाव बाथाव बे दैबाना जायो अब्लासो गोसोखांदों बिसोरो गाव गावनि जिउखौ बासायनो थाखाय अब्ला नह जोंखौबो नोंजों लोगोसे नावआव सोफादो नाथाय बे समाव इसोरा बुंबाय दरा फांथेबाय बेबायदि बे बोथोरावबो जोंखौ फोरमायदों जेब्ला बे बोथोरा गिथाव बाथाव जाथाय जाब्लाबो जों दासिमबो गोसो सोलाया गाव गावनि पाप मावनाय पापफोरखौ इसोरनियाव गोसो गाबनानै फैफिना जे पापखौनो मावदों बेखौ मावबाय थादों बे पापनिफ्राय गोजानाव थानो थाखाय नैबे बोथोरफ्रा जोंखौ सिरि मोनहोदों बेनिखायनो अनजाग्रा गासै फोथायारि आइ आफा बिदा फंबायफोर जिउआव सोलायदो पापनिफ्राय गोजानाव थादो संसारनि गाज्रिफोरखौ नागारदो लोंनाय जानाय फेनाय संसारनि इनाय पाप जिनाहारि सिखाव गाज्रि लांखारनाय सिथारनाय बेफोर गासै संसारनि पापफोरखौ नागारनानै
गोदानै जिउ दानानै इसोरनियाव फैफिनदो नङाब्ला नैबे न'हनि बोथोराव दै बानाजों जेरै गासैबो थैजोबदों नैबे बोथोरा जोंखौ फोरमायदों बेखायनो बे बोथोराव मा जाबोदों आं नोंथांमोननो फारि फारियै खोन्थालांनोसै नोंथांमोना नायलांगोन मिजिंथिबाय अन्दागा लोगोफोर दिनै जोङो नैबे ज्योति प्राइम मिनिस्टारनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन जायखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों टिभिनि पेपारनि निउसनि गेजेरजों नोंथांमोना खोनाबाय एबा नुबाय आरोबाव आंबो दिनै बर' बिमानि रावैनो बे जाबाय थानाय जाथायफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो आखायाव लादों जेरै जोङो बावैसो सिगां नैबे 2025 मायथाइयाव गोदान बोसोर हाबनायजों जों गोबां रंजादों गोबां इसोरनि गेदेर अननायखौ बे बोसोरखौ मोनदों नाथाय इसोरनि गेदेर अननाय बे 2025 मायथाइयाव मा जाबोनो हमखो मा जाबोखो बे जोंनि मेगन थाइनैजों जों नुनो मोन्दों गासैखौबो जोङो मिथिनो मोन्दों अब्ला अन्दायगाफोर नैबे 2025 मायथाइया जोंनि थाखाय मोनसे गिथाव बाथाव बेजों जों मिथिनो मोनो इसोरनि फैनाय समा खाथि जाबाय जिसुनि फैनाय समा खाथि जाबाय बेखौनो मिथिदों जोबनाय बोथोरनि सिगां गिथाव बाथाव बे जाथायफ्रा जागोन बे गासैबो बाइबेलनि बुंनाय बाथ्रा मोनसेबो फेलें थाङाखै बेखौसो दिनै आं नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों अन्दायगाफोर जाय जोङो दिनै नैबे बोथोराव मा खोनानो मोनखो जाय खर'निफ्राय बे गिख्रांथिसिन बेमार PV बेमार जाय भाइरासआ गिथाव बाथाव बेबोनि आरोबाव 5 बोसोरनि उनाव आरोबाव नैबे 2025 मायथाइयाव सारा बुहुमाव दिनै मानसिफोरखौ गिख्रांहोदों बिनि उनाव आरोबाव मा जाबोनो हमबावदों गोबां हादोराव दिनै जोंनि बे भारत हादरावबो चाइनायावबो गिथाव बाथाव बांग्रि जानाय बे गिथाव बाथाव बांग्रि जानाय जाथायफोरा जोंनि बे हादरावल' बे चाइनायावल' नङा दिनै नोंथांमोन आङो फारि फारि मिथिलांगोन बबे हादराव बे 2025 मायथाइनि गेजेरावनो नैबे जानुवारि 2 थारिखनिफ्राय बबे जायगायाव बांग्रि मावो आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांनो नोंथां अन्दायगाफोर जेरै जोङो पेपारै ससियेल मिडिया निउसनि गेजेरजों टिभिफोरनि गेजेरजों जों नोंथांमोना आं आरो जों बयबो नुनो मोनबाय जेरै चाइनानि तिब्बतआव जाय चाइनानि तिब्बत आरो मोनबा हादोराव जेरै बांग्रिजों गोसारनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो चाइनानिफ्राय भारतसिम बांग्रिजों जेरै 3600 गोबां सुबुंफोरनि न' बां बिल्डिं हटेल गासै गोग्लैनाय बायनायफोरखौ जोङो नुनो मोनबाय आरो नुनानै गोबां मानसिफ्रा गिनाय मोन्दों नाथाय गोसोआव इसोरखौ संग्रिनो नागारै आरो बे पापखौनो मावफिनदों नाथाय बे जोंखौ सिरि मोननायसो अन्दायगाफोर जेरै नेपालाव जादोंमोन 7.1 डिग्री आरोबाव बिहाराव आरो वेस्ट बेंगलाव जादों 6.9 बे डिग्रीया बे जादोंमोन अब्ला अन्दायगाफोर अब्ला बे गिथाव बाथाव बांग्रिनि गेजेरजों मानसिया सोरबा बे जाथाया जायोब्ला न' बां गोग्लैयोब्ला बे सिङाव थायोब्ला मानसिया बासाया दिनै जोंनि बे भारत हादरावबो आरो चाइनायावबो बे जाथाय जानायखौ जों नुनानै जानो हागौ जोंनि गेजेराव सोरबा दासिमबो सिरि मोननो रोङाखै बेनिखायनो अन्दायगाफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेरजों आरोबाव बबे जायगायाव बांग्रिफोर मावा बेखौनो आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांनोसै नोंथांमोना आरोबाव नायलांदो बे 2025 मायथाइनि गेजेरावनो जाय रिबिरा खा आमेरिकायाव बे थांनाय नैबे जानुवारिनि 2 थारिखआव फुंनि 8:04 आरो बे आमेरिकायावबो जादोंमोन आरोबाव निउजिलेण्डआवबो बे जानुवारिनि फुंनि 8:22 बे निउजिलेण्डआवबो बे बांग्रिया जादोंमोन आरो पापुआ निउ गिनिया बे 2 जानुवारियावनो आरोबाव 12:36 बे बांग्रियाबो जादोंमोन आरोबाव बेजों लोगोसे कालामासिलि होननाय जायगायाव 3 जानुवारियाव 2:13 फुंनि समाव बे बांग्रिया जादोंमोन आरो साउथ सेन्ट लुइस आइलेण्डआवबो 3 जानुवारियाव फुंनि 8:03 बेयो बांग्रिया जादोंमोन आरोबाव इथिय'पियावनो 3 जानुवारियावनो जेरै फुंनि 10:31 आरो 4:26 बे बांग्रिया जादोंमोन नायदो अन्दायगाफोर दा जोङो मिथिनो मोनबावदों टकिअ आरो जापानावबो फुंनि बावैसो 7 जानुवारियाव 2:01 बे बांग्रिया जादोंमोन
आरो बे जानाया बेलासि रिंगायावमोन आरो बावैसो नै मैयानि सिगां जाय 8 जानुवारियाव तिब्बत आरो चाइनायाव बेलासिनि 1:14 रिंगायाव बे बांग्रि जादोंमोन अब्लानि बे बांग्रि जाथायफ्रा जानायफोरजों गोबां मानसिफोर जिउ खहा जानायफोरखौ जोङो पेपारै टिभियै जों नुनो मोन्दों बेनिखायनो नोंथांमोना दिनै बे पेपार आरो रेडिअ आरो बे टिभि आरो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनानैल' जों गावखौ माबायदि जालायनांगौ बेखौसो जोंखौ मिथिहोदों मानोना जिसुनि फैनाय समा खाथि जाबाय अनजाग्रा लोगोफोर जेरै बे बांग्रियाव जोङो जोंनियाव माखासे रिपर्टारफोरनि गेजेरजों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुनो मोन्दों एबा मिथिनो मोन्दों बे बांग्रियाव दानि बे जानाय बांग्रियाव 126 मानसिनि जिउ गोमानाय आरो बेजों लोगोसे 180 मानसिया बिबदिनो मोदोमनि जखम जानायफोरखौ जोङो गोबां ससियेल मिडिया आरो पेपार आरो टिभिनि गेजेरजों जोङो नुनो मोन्दों आरो मिथिनो मोन्दों अब्ला आन्दायग्राफोर नायदो गिथाव बाथाव जाथाया जोंनि बे बुहुमाव जाबोगासिनो दं जोंनि बे आसाम हादरावबो जानो हागौ आफार आसामाव बर'निफ्राय गिदिर गिदिर अन्थाइ गोग्लैनानै अखा गोग्लैनानै बे गिथाव बाथाव जाथाय जानाय आरो दाब दाब जायगायाव गोबां बायदिसिना सोमोनांथाव हांखोफोर जादों आरो गुसु बोथोर जाबोदों आरो ना जाबावगोन जेब्ला बे बोथोराव जुदि खोमसि दरसि गुसु बोथोरा जाबोयोब्ला आरो सानानो जुदि नुयै जायोब्ला जों मानसिया मा जागोन बेनिखायनो अनजागाफोर जों माखौ लानानै जों गावखौ गेदेर खालामदों जों माखौ लानानै बे संसाराव गावखौ गोबाव दोनगोन सानदों बेखायनो गाव गावनि गोसो मैखुनखौ सोलायोब्ला इसोरा जोबोर अनख बेनि थाखायसो दिनै आङो बे नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों एबा नैबे जथि फ्रेमनि गेजेरजों माखासे बोसोनखौ लानानै नोंथांमोननियाव लाबोदों नाथाय इसोरनि बोसोन होयोब्ला गोबां मानसिफ्रा नायखियो इसोरनि बोसोन राव खोनासंनो रावबो गोसो गैया बयबो इसोरनिफ्राय गोजान गोजान जायो आरो संसारनि बायदिसिना जोंनि रावफोरखौ खोनासंनो मोजां मोनो संसारनि बायदिसिना गाज्रिफोरखौ जोङो नायनो मोजां मोनो नाथाय इसोरनि बोसोनखौ जों खोनासंनो माब्लाबाबो जोङो गोसो होआ दसे नायगोन आरो बेखौ एरखेगोन इसोरनि बोसोननिफ्राय गोबां मानसिया एरखेलांबाय नाथाय नै अनदायगाफोर बै समाव 2025 मायथाइ बोसोरनि सिगां जा जिसु ख्रिस्ट'खौ जेब्ला बेखौ फबदों आरो फबनायनि उनाव जेब्ला जिसुआ सिखांफिनदों बे सिखांफिननाय ओरैनो नङा बोलोगोरा इसोरनि सोमोनांथाव मानोना माताइनि 27:12 नै सिरियाव जों बेखौ मोनो बे समाव थाबनो गेदेर बांग्रि मावदों आरो फोरबोनि सासे आरफआ सोरगोनिफ्राय ओंखारफैदों आरो अन्थाइखौ नारखानानै बिनि सायाव जदों नायदो बेसे बोलोगोराजों जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला सानथामनियाव बे सिखांफिनो अब्ला सोरगोनि आरफआ फैदों आरो अन्थाइया नारखाजादों बे समाव बांग्रि मावदों अब्ला जों बिनिफ्राय मिथिनो मोनो जिसुआ जेब्ला फैगोन बे समाव गिथाव बाथाव जाथायफोर जागोन जायगा जायगा बे बांग्रि दैबाना सारन्थाइ बायदिसिना जाथायफोर महामारि बेमारफोर बे गासैबो बाइबेलनि बाथ्राफोर जाफुंगासिनो दं जिसु ख्रिस्ट'आ जेरै सानथामनो सिखांफिननाय लोगो लोगो बोलोगोरा इसोरनि सोमोनांथावजों नैबे सोरगोनिफ्राय आरफा फैनानै बे अन्थाइखौ नारखादों आरो बे अन्थाइनि सायाव जिरायदों आरो बियो गोथाङै जिसुआ सिखांफिनदों बेखायनो जिसुनि फैनाय समावबो बेबायदि जागोन बे नैथि फैनाय समाव बेबायदि जागोन बे जानायनि सिगां सिगां जायगा जायगा बांग्रि जायगा जायगा आंखाल जायगा जायगा महामारिया जायगा जायगा दैबाना आरो गिथाव बाथाव जाथायफ्रा बे जाबोगोन आरो जागासिनो दं बेनिखायनो जों नायबाव जोङो बाइबेलनिफ्राय जों खोनासंबावनि आरोबाव जोङो गाहाम बाथ्रा लुकासनि 21:12 10 सेरनिफ्राय 11 सेराव आरोबाव आं नोंथांमोननो बे गोथार बाइबेलखौ फरायथेना खोन्थानि जिसुआ बुंफिनबाय फोलेरा फोलेरनि जेंना आरो रायजोआ रायजोनि जेंना सिखांगोन गेदेर बांग्रिफोर आरो जायगा जायगा थैब्रुनाय आरो ओंखाम आंखालफोर जागोन आरो गिलु बालुफोर आरो आकाशाव गिथावथाव आरो सोमोनांथावथाव हांखोफोर नुजागोन फोरबोनि राव अनदायगाफोर जेब्ला बे बोथोरखौ लाना फोरमायदों गोबां फोलेरनि फोलेर रायजोजों रायजो हादरजों हादर जों बेखौ नुगासिनो दं गावजों गाव जुद्ध जानाय गावजों गाव दावहा जानाय बेफोर गासैबो हारि आरो हादराव बेबायदि थैब्रुना बुथारनायफ्राय जों नुगासिनो दं बे बाइबेलनि बोसोन आंनि राव नङा गेदेर बांग्रिफोर आरो जायगा जायगा थैब्रुनाय गेदेर बांग्रि बे गेदेर बांग्रिया अनदायगाफोर जाय गेदेर बांग्रिया जेरै बे चाइना तिब्बत आरो जोंनि बे भारत हादर जानाय आरो दाब दाब हादर बे जानायखौ जों दा बावैसो सिगां नोंथांमोननो मिथिहोबाय दिनै बे बाइबेलनि बोसोना फारि फारि जाजोबगासिनो दं थैब्रुनाय
जाय महामारी बेमारजों थैनाय आरो ओंखाम मोनजायो ओंखाम आंखाल जानानै थैनांनाय आरो गिलु बालुफोर आकाशाव गिथावथाव आरो सोमोनांथावथाव हांखोफोर नुजागोन बे बोथोरखौ लानानै फोरमायदों बेनिखायनो अनजागाफोर दिनै आं नोंथांमोननिसिम नैबे ज्योति प्राइम मिनिस्टारनि गेजेरजों नोंसोर नायब्लाबो नायाब्लाबो खोनासंब्लाबो खोनासङाब्लाबो सासे खोनासंब्लाबो आंनि थाखाय बेनो जथेस्थ' सोरगोरायजोआबो सोरबा हाजारनि गेजेराव सासे सोरबा गोसो सोलायोब्ला इसोरा बेखौबो हामदायो बेनिखायनो अनजागाफोर दिनै आङो बे बोथोरफोरखौ लानानै गासै बिदा फंबाय आरो बिनानावफोरखौ खावलायो नोंथांमोना गोसो सोलाय जिउआ सिरिमोन आरो इसोरनि खाथियाव गावखौ उनफिननानै फै आरो दिनै आं नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय आरोबाव मिथिबावनो लुबैदों नुजाहोनायाव जों गोथार बाइबेलनि नुजाहोनायाव जोङो जेरै जिसे बालावनि 13 सिरियाव आरोबाव मा फोरमायबावदों बांग्रिनि सोमोन्दै जोंखौ बाहाय मावदों आरो बे मुगायाव गेदेर बांग्रि मावनाय जाबाय आरो नोगोरनि 10 बाहागोनि 1 बाहागो संसार जाबाय संहार जाबाय आरो बिनि 7,000 मानसिफोर सिथार जाबाय आरो गुबुनफ्रा गिख्रंनानै सोरगोनि इसोरनो मान होबाय नायदो अनजागाफोर अब्ला जों गोथार बाइबेलाव गासिबो मिथिमोदों जे नुजाहोनायनि 10 बालामनि 13 सिरियाव आरो बे मुगायाव गेदेर बांग्रि मावनाय जाबाय आरो नोगोरनि 10 बाहागोनि 1 बाहागो संहार जाबाय नायदो दाबो गोबां मानसिफ्रा सोरबा संहार जाबाय सोरबा न' बां सोरबा बिल्डिं सोरबा हटेल गासैबो गोग्लैनानै मानसिफोर थैबाय अब्ला बे गोथार बाइबेलनि बोथोरा फारि फारि जाबोगासिनो दं आरोबाव नुजाहोनायनि आङो फरायबावनो लुबैदों 16 सिरिनि 18निफ्राय लानानै जोङो नुजाहोनायनि 16 बालबनि 18निफ्राय 20 सिरियाव जों आं फरायनो लानो अनजागाफोर नोंथांमोना आरोबाव नाय नुनो मोनगोन जोंखौ मिथिहोदों आरो मोफ्लामनायफोर रावफोर खोरोमनायफोर आरो गेदेर बांग्रि मावनाय जाबाय पृथिबियाव मानसि जाजेननायफोरनिफ्राय एसेग्राब गेदेर बांग्रि जेब्लायबो मावनाय जायाखै नायदो अनजागाफोर बेबायदि गिथाव बाथाव बांग्रिया दासिमबो जायाखै जानो बे बोथोरा फैगासिनो दं जासिगोन बेखायनो अनजागाफोर बेबायदि गिथाव बाथाव जाजेननायनिफ्राय संसार जाजेननायनिफ्राय दिनैसिम गिथाव बाथाव बांग्रिया जायाखैनो अब्ला नैबे बाइबेलाव दङ जानायनि बोथोरा सफैबाय बेबायदि गिथाव बाथाव जोङो गाबब्लाबो गनाय नङा आइ आफामाबो गनाय नङा बेखायनो जों इसोरनाव गोसो गाबनानै फैयोब्ला बेखौ इसोरा अनखौ गावनि फिसाफोरखौ बासायथारगोन अनजागा लोगोफोर दिनै जोङो बे बाइबेलनि गासै बोसोनफोरखौ लानानै जों नाथाय जों मा जानो थिनदों बेखौ फोरबोआसो जोंखौ फोरोंदों मानोना अनजागाफोर आं बे ज्योति प्राइम मिनिस्टारनि गेजेरजों गासै दुलाराय बे ज्योति प्राइमखौ नायग्रा अनसायग्रा नोंथांमोननि खाथियाव आंनि गोरबोनि अननाय आंनि गोरबोनि सिबिनाय गोरबोनि अरायसम मिजिंथिनाय नोंथांमोननि थाखाय आं अरायसम बिगोन नोंथांमोना अरायसम फोरबोनियाव गोसो गाबनानै गाव गावनि नंगुबै जिउ लामाजों गोथोंनि लामाजों सैथोनि लामाजों अननायनि लामाजों गोथार लामाजों जिउ दादो मानो बे गिथाव बाथाव अलखद बोथोराव गसंथानो थाखाय जोंहा जिउआव जुदि सोलायनाय गैयाब्ला जिउआव जुदि गुरग'नाय गैयाब्ला जोङो जिउआव जुदि गुरै जायाब्ला नाथाय जों अन्थाइ बायदि गोसो लानानै जों जेब्लायबो इसोरनि अननायखौ मोननाय नङा जोंनि गुरग'नाया माबायदि जानांगोन जिबौआ जेरै खेराफा जायगायाव बे गुरग'यो आरो बे जिबौआनो ओंखारफिनो जिबौआ माब्लाबाबो गुबुन महर लानानै गुरग'आ जोंबो जुदि बेबायदि जिबौ बायदि गुरग'नो थाखाय जोंखौ थोनाखै सैमाया जेरै गावनि गोबादैखौ बे गोबायोब्ला नाथाय बे गोबादैखौ जाफिनो जों सैमा बायदि जोङो बे जे पापखौ नागारबाय जे पापखौ जों मुगैबाय आरो बे पापखौ मावफिननो थाखाय जोंखौ थोनाखै जोंनि गुस्लायनाया जेब्लायबो बै समायना सिख्रि बायदि जानो थिनदों जाय गुस्लायनायनि गुबै ओंथिया बेनोदि एम्फौआ गिथाव बाथाव जाय एम्फौआ नायनोमोन गाज्रिमोन सोमो गोनां सन्देह गोनां फाख्रा सिख्रा जायखौ नुयोब्ला गोजांस्रिउ मोनो बे गोजांस्रिउ गिथाव बाथाव एम्फौआ बे गुस्लायो माबायदि बियो गोमोन जायो बेनि उनावहाय बियो फिथोब थोबो फिथोबनि सिङाव मा जायो लाथा जायो लाथानि उनावहाय बियो आरोबाव समायना सिख्रि जानानै बियो समायना बुहुमखौ बे समायना बिबार बारिखौ समायना खालामो जोंबो दिनै जानो हागौ जों गाज्रिमोन जानो हागौ जों पापिमोन जानो हागौ जों इसोरनि नोजोराव दायनिगिरिमोन बे गासैखौबो जों नागारनानै बे समायना सिख्रि जानानै बे बुहुमखौ समायना खालामसै आरो बे बुहुमाव जोङो माफा सिख्रिफोर जानानै बे समायना बुहुमखौ जोङो नोंनो आंनो गोसो सोलायबा इसोरनि रायजोआ बेनो जागोन
अब्ला इसोरा मानो जोंखौ बेबायदि साजा होनाय नङा जोंखौ बे गिथाव बाथाव बांग्रिनिफ्राय बे गिथाव बाथाव महामारिनिफ्राय गिथाव बाथाव दै बानानिफ्राय आंखालनिफ्राय बेबायदि जाथायफोरनिफ्राय जोंखौ इसोरा गोजान खालामनानै जोंखौ अरायसम बियो जोंखौ थख' खालामगोन अनगोन बेखौसो दिनै आङो बे बाइबेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम फोरमायनाय खार'ना बेखायनो फैदो अनजायगाफोर खेबसेबाव आंनि गोरबोनि अननायखौ नोंथांमोननो जासिहरनानै बे फंनैसो बोसोनखौ लानानै नोंथांनिफ्राय आङो बे दिनै समाव बिदाय लाबाय गोजोन्थों हामबायसै